हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअआव बरायनाय थालायबाय। ओमफ्राय नै बाबुनिया गस्लायाव ओरैबायदि मिनिफ्लांदोंना आङो खोन्थानायाव गस्लाखौ बिखुं खुरनानै बिदि खालामना लाबोजोबदों आरोना। आं सोरजोंबा खेलायलायदों नुदों सोंदोंमोन गावहा आं माननायाव खुरदोंमोन ओमफ्राय आं जि मिनिनो ओंखारबाय ओमफ्राय कार्ड पेन्सिलखौ लाना जि आराम खुरदों खोमा। हठाथनो मारैबा अखा हाना होबाय नै सान्दुङा थिगसे दुंखायाखैमोन दुंनाया थेवबो गरम रम माबानो जोंहा बाबाबो फैदो बाबाया जोंनाव थाया माने दा ओंखाम जादों दा बेलासियाव थांगोन माबा जोंहा मुसलपुराव आनै दं नालाय बाबानि बिब'आव बे आनैया गैला आरोना ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदों दाख्लै आनैया थैबाय बुरि थाबायमोन बाबामोननि गासिबनिफ्रायबो देरसिनखामोन आरोना बे आनैया ओमफ्राय जि गोबाव थाखाबाय खय बोसोर जागौमोनथाय ओमफ्राय दा थैबाय आरो जेबो बेमार गोदो जालु जाला बारा जायाखै खालि ओरैनो बुरिबाय नालाय ओमफ्राय जानायफोरखौ माखौबा बिदिनो जेबो प्रब्लेम गैया आरोना मालाय बुरिजासे गावनि थानांगौखौ थाबाय दा थैबाय आरो ओमफ्राय बाबाया बेयावनो थांनो नागिरदो ओमफ्राय गाबोनो दस्रा दाहा बिथिं दाहा हगारगोननो ओमफ्राय गायनाय फुनाय दिनखाय फानद्राखौ बानायथ'लानो बिथिं बिदि दोनथ'जालाय नामा होनो गाबोन दस्रा गारनानै ओमफ्राय फानद्राखौ माला बानायसिगोन आरोना बाबाया दा थांगोननो बिसोरो मिस्टारमोना दोनलांनो नागिरदों जोंहा बिबोनांनि मोननि गारिसिम दोनलांनो होनना बुंबाय बिसोरो ओमफ्राय दा ओंखाम जागासिनो जाखांसिगोन बिसोरो बाबुआबो जि गोबाव उन्दुना दासो सिखारना बिबोजों ओंखाम दौबाय आं जाथ'वाखै आं जानोसै एबार 10:30 जालायबाय मिस्टारमोना नै एम्बु बुथारना लाना फैबाय दासो गोदागो संगौ जागौ बिसोरो 3:30 जालायसिगोन बुरजायैनो मोनबोदों एम्बुखौबो नै आं नायफैया सानदोंमोन बाबुआ लेंबोबाय थानायखाय नायफैबाय अखाबो ख्रेब ख्रेब हागासिनो हालायबाय नै थिगसे आंथ' जा मोजां मोनखायो अखा हाबा बाबुआ दिनैबो स्कुलाव थाङाखै बैथिं खुरख्ला लांदों जोंनिया ओइखौ नुदोंना खुरख्ला लांजोब्बाय बोरैबा हाया अखा हाना बाबुआ दिनैबो स्कुलाव थाङासै दिनैजों सानथाम जाबाय मंगलबार मैया ओमफ्राय नै दिनै खिनाय जाब्रबनानै दसेनो ओमफ्राय आरो लोमजाबायबो थादोंमोन ओमफ्राय थाङासै दिनैबो लाङासै दस्राबो थाङा नोंखाय ओमफ्राय लोमजानायाबो मोजाङै हामखायाखैबो नालाय हामबाय हामनाया थेवबो माबादों खोमा होननानै थाङा होनथारनायखाय थाथोंसै दे होननानै अखाबो हानायजों माजों आरो दा आलासिबो बिबोनांमोनाबो दङना ओंखायनो दिगदार मोनलाय लांबाय थाङासै अखाबो हाबाय कारेन्टबो गैया मिस्टार आंजों कारेन्ट गैयाना दंखलाथ' दा एसे गोजान बायदि जाना दं जोंहा बानायथ'वाखै नालाय हायाबो नै खोनानै गानो बोरैबा जादों मिस्टारा बिनिफ्राय रेंकर्ड गाननानै दै नारना लाबोगासिनो ओमफ्राय आङो नैयाव फिल्टाराव सोगासिनो नै नै आं ख'खौ सोलोंफिनदों आङो बावजोब्बायमोन ओरैबायदि मिनिलायबाय आरोना दानि माने एथ' गोबाव जाबोबाय ओमफ्रायथ' आरो बेफोरखौ गोसोआव थाबाय थायासै आंनावबो दालाय जोंहा एकदम सोरांबानो ओंखाम ओंख्रि संनाय दिनै मा ओंख्रि संगोन मा ओंख्रि जागोन खालि बेफोरखौल' गोसोआव लानाय जाबाय नालाय जोंनिया दा ओंखाम ओंख्रिल' खालि ओमफ्राय आं ख'खौ बावलायलायबायमोन आरोना ओमफ्राय दा बाबुमोननिया ख'खौ फोरोंबाय नालाय ओमफ्राय आंथ' सानफ्रामबो नायखायो नालाय बाबुनियाव मा फोरोंहरदों ओमफ्राय आङो बेखौ बाबुखौ फरायनायाव आङो फरायनो होनायाव माने बेलेग होननाय खोनाबाय आरोना ओमफ्राय आरो जोंनिथिंथ' बेलेग होनोमोन ओमफ्राय ओंखायनो आं बेलेग फोरोंबा ओमफ्राय स्कुलाव बेलेग फरायना फैबा आरो बाबुआबोथ' दा स्कुलाव फोरोंनायखौ बेबोथ' गोसोआव स्रा हाजोबाखैना खालि बेयो अबेखौबा आं बेलेग होननाय खोनाबाय नालाय आं बेलेग फोरोंबा गथ'आ स्कुलाव बेलेग माबा जागोन होननानै आङो खनसे बिसोरा जोंहा बिबोनां गथ'नियाव थांबाय आरोना ओमफ्राय गथ'आ बेबो गोसोआव गैलानो ओमफ्राय आङो आइनियाव सोंबाय ओमफ्राय आइया गोसोआव दङ दंनाया ओमफ्राय आइया खोन्थाहरबाय आरोना ओमफ्राय आरो बिबोनां सासे दंबावो नालाय सिख्ला इनाव बेबो खोन्था जा मिनिलायबाय जोङो
ओरैबायदि मिनिथाव आं लिरना लाबोलायबाय आरोना आं खालि बे लाइनखौ गोसोआव जादों ख ख ग ख ङ ओमफ्राय स जा मा होनोमोनलाय स ज ज निय ओमफ्राय नैबाव गोलावथ' बिदिनो होनो जाहैदों ओमफ्राय जोंनिथिंथ' बिदि होनामोन खालि थ' मारैबा बिदिल' होननाय बायदि मोन्दोंमोन आङो ओमफ्राय आरो नैबे आरो गुसुंनि लाइन जालायबायनो गुसुं थ ध द ध न ओमफ्राय जोंनिथिंबो बेखौ बिदि गुसुं गोलाव बेबायदि होनलाया आरोना ओमफ्राय बेखौ गोसोआव दंखायो आं ओमफ्राय नैबे जरावसो आङो कनफिउस जादों आरोना बाबाबो बेयाव गुसुं गोलाव माबा माबि होननायखाय ओंखायनो आं सोंहैथारसैलै खनसे होननानै सोंना फैबाय आरो माबा मारै फोरोंनो गथ'खौ बेलेग जागोन ना ओमफ्राय नैबेखौ गोसोआव दंखायो ओमफ्राय खालि नैबे लास्टनियावबो आङो नैबे मोननैखौबो बावदों माने इथिं बेलेग होनखायो आरोना जोंनिथिंजायनिया हारसानि होननाय बायदि जादों आंनि मिथिनायाव आरो दा आइयाबो होनदों हारसाफोरा बिदि होननाया होननानै खिय'खौ गोसोआव दंमोन बेखौ मारैबा होनोमोनलाय हारसानि ओमफ्राय बेयाव दैर' सुंथाब थ' नामा ओमफ्राय इ लाइनावथ' जोंथिंना 19 20 सुन्दर बोरैबा सुन्दर बिदि होनोमोन ओमफ्राय बेयाव दा अंग होनोनो आं बेखौ जि मिनिबाय अंग ओमफ्राय ओमफ्राय अखाफोर फोथा ना मा होनलायोनो बेखौ अखाफोर फोथा आं लिरना लाबोबाय आरोना गथ' फोरोंनायनि खोथा दंना बावगोन होननानै खनसे एबार गोसोआव थाखासिगोन गोसोआवथ' दंखायोमोन खालि माने एसे कनफिउस जादों आरोना ओमफ्राय आरो बेलेग होनबाय नालाय आं बाबुखौ बेलेग होननाय खोनानायखाय आरोना बेखायनो सोंना फैथारबाय आं लिरनाबो लाबोबाय सैमाया जि आराम गाखोना दङ ओइनै जोंहानि हा दोननायाव ओइनै खुरखुर लांजोब्बाय गैला सिलायानो जोंनिया खोमसि अखायानो हागासिनो 3ता 3:30 जादों खोमा ओमफ्राय आङो भिडिअ'खौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय सिस्टारजों बाबुजों उन्दुगासिनो